बेनि सायावथ' जोंहा जोबोद मोनसे देरगानाय दं आंहा स्पेशेलि जे जोंनि बे अन्थाइबारि गामियाव बेबादि जे सासे जोहोलावा माने बेसेबा गोबाव समनिफ्राय दा प्राय 10 बोसोरसो जाबायानो खोमा बेफोरबादि गोबाव समनिफ्राय माने बे अर्किड्स बे जेखौ माने असमियाव कपौ फुल होननानै बुङो आरो जों बर'आवहाय ओरैनो गोदोनि माने जों मोनथिनाय बादिब्ला बियाद बिबार होननानै बुंनाय जायो। दा बेखौ माने हाग्रा बंग्रा नागिरनानै जोंनि जे इन्डिजिनियास जोंनि जायगायावनो थानाय माने ओरैनो नेचारेलि सोमजिनाय जे बे अर्किड्सखौ माने कालेक्शन खालायनानै एसेबां बुरजा बे कालेक्शन खालायबाय बेसेबांसिम भेराइटिस दङ आंथ' बुंस'नो हायाखै नाथाय बेसेबांबा गोबां जेखौ सानस'नो हाया जोङो दा बेबादि कालेक्शन खालायनानै बेबादि सुन्दर मोनसे समायना मोनसे बागान जे खालायनो हादों दा गोबां मानसिया बेखौ मोनथियाखै नुनोबो हायाखै आरो जुदि बेखौ नुनायब्ला हयथ' बयबो गोमोगोन फैनानै दा बेनिखायनो आंहा जोबोद देरगानाय दङ आरो बेबादि माने हाबाफारि लानाया बे बबे फर्सआ बे बबे बोलोआ माने बेखौहाय बेबादि गोसोआव दुंगा होदों आं मिथिया नाथाय बेखौ माने गोदावस्राव मानसिफ्रा माने मावनो हानाय नङा आरो हाथावबो नङा। आसलते बेनिफ्राय जोंहा गोबां सोलोंनांगौ दङ बे जे अर्किड बागानाव फैयोब्लासो जों बेखौ एसे फिल खालायनो हागोन जिहेतु जोंनि बिसेसकै दा बर'लेण्ड ओनसोलाव जोंनि हाग्राफ्रा जोबलांनो हमबाय जोंनि मानसिफ्रानो जोंनि हाग्राफोरखौ दानानै फोजोबबाय दा बे अर्किड्सआ जाहैबाय बियादा जाहैबाय जे दंफांफ्रावसो थायो दा जि जायगायाव थायो बेखौनो दानस्रांनानै न'फोर लुजोबबाय स्रां स्रिं माने खालायनानै हाग्रा बंग्रा गैयि खालायजोबबाय दा बेनिखायनो बे जे अर्किड्स जे बे गुबुन गुबुन रोखोमनि जेखौ गोबां देशआव गैया बेफोरो जोंनि माखासे गोबां आंनि मोनथिनायाव बे अर्किड्सफ्रा माने जोंनि बे ओनसोलावल' मोनो पृथिबिनि बुहुमनि खुनु जायगायाव गैया दा बेफोरबायदि अर्किड्सफ्रा दिनै गोबाङानो गोमालांबाय आरो जे एसे एनै जे दंमोन बेफोरखौहाय बे जोंनि बे जोहोलावा अनस'रा नागिरबायनानै कयेकथा माने मोननै मोनथामसो माने भेराइटिस बेखौ नागिरनानै मोननो हादों दा बेनिखायनो दा आं बे बिथांनिसिम जोबोद साबायखर होयो जे बेबादि मोनसे हाबाफारि जे लादों साननानै गोसोआव मोनसे दाद खालायनानै जे गोमालांनाय बे अर्किड्सखौ मोनसे बासायनानै लाखिनो थाखाय आरो बे जोंनि साफ्रोमबो बर' हारिनि थाखाय आरो बुहुमनि मानसिफोरनि थाखाय बे बयनिख्रुइबो देरगाथाव बाख्नायजाथाव मोनसे हाबाफारि होननानै आं सानो। जोथोन लाखिनांगौनि सायाव नोंथाङा मा मेसेज सानो? बेखौथ' जोथोन लाखिनांगौ गोब्राब नङा आसलते दा बेखौ एसेल' सम होनानै खारन जिहेतु बियो दंफांफ्रावनो जायो जिखुनु दंफां गय बिफां बा जोंनि न' बारिफ्राव गय थायो नारिखल थायो आरो गुबुन गुबुन दंफांफोर गायनायनि हुदाफोर दङ बेफोरावनो बेखौ खासैनानै जुदि दोनोब्ला खाजाबनानै दोनोब्ला बेवहायनो सुन्दर भाबै मोजाङै बे थांनानै थायो आरो मोजां माने सम सफैब्ला गावनि समाव बेबायदि माने समायना बिबारफोरखौ बियो बारनानै दिन्थियो। आंथ' माने नायनानै माने बहुद दा नैबे साननै सानथामाव बिराद बारदों होननानै जेब्ला मिथिदों आङो दा दहाय फुङावबो फैबाय आं दाबो फैबाय नायनानै आं माखासे बे बिबारफोरखौ नायनानै थानो हायाखिसै आं न'आव बायनानैब्लाबो माने लांसिगोन दा न'आवबो एसे समायना खालायहैनो आं सानबाय आरो बिथांनि हेफाजाबजों आरो बांसिन आं न'आव आंबो माने बिथांजों लोगोसे एसे माने बेबादि बेखौ बे मा होनो रैखाथि होनायाव माने हेफाजाब होफानो होननानै आं सानदों आरो रायजो राजाफ्रा एक्सुवेलि हाग्राफ्रावथ' नुखानाय नंला बेखौ नागिरबाबो नुनाय नंला ओमफ्राय खुनु गुबुन जायगायावथ' नुखाया खारन बेखौ प्रिजार्भेसन खालायनो हानाय रैखाथि होनो हानाय जायगा जेरावबो आं नुवाखै दा बेनिखायनो जोंनि रायजो राजाफ्रा जुदि दंफां लाइफां बिबारफोरनि सायाव जुदि एसे जुदि अननाय दङब्ला गोसोआव जुदि मोजां मोननाय दङब्ला बेवहाय नायफैनानै एसे गोसोखौहाय एसे मोजां मोनफैनायनि थाखाय फैनाया गाहाम आरो जोंनि जे अर्किड्स जोंनि बे बर'लेण्ड एरियायाव जे जोंहा बेबादि मोनसे जिखौ मोनस' हायै बेबादि मोनसे जे सम्पति जे दङमोन जोंनि हाग्रायाव बे माने सम्पतिफोरखौ जों जे फोजोबनानै लाबाय थारैनो बेखौबो एसे माने गोसोआव गावबा गावखौनो नांहोनो हागोन आरो जों जुदि गोसो जायोब्ला बेजोंनो जोंबो जे साफ्रोमबो जे बेखौ रैखाथि होनाया जों बयनिबो जे गिदिर मोनसे दायित्व बेखौहाय माने बुजिफैनो हागोन बेनिखायनो नायफैनाया गाहाम आं बेखौ बयखौबो खावलायबाय।
थेंक इउ। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जे.डी. विलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरी, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरी रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कोचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जे.डी. विलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।